आयदै जेनथेनै सिबखांबाय दे सेथ्लाखौ। ओइ सना ओंखाम संनांसिगौमोनलै टाइमा जाबायमोन संनो। र'हाय संगोन दानो जागोन। दे सना संफैदो। मा मोनजाया जाजानो गिसिदों ना माइलै संगोन र'। मोनजाया जाजानो गियाखै र' सना थारमानेखे टाइमानो जाथारबाय माबाल'सै आधा घन्टाल'सै। है टाइमफोराबो एसेबां थाब थाङो नालाय है बेनिखायनोथ' आं गोजां बोथोरखौ इसेबो सुखुथारा। दुगैनोबो जा बाखायो आङो गोजां बोथोराव। बिदिनो आरो गोजां बोथोराव बयबो माबा दुगैनो बाखायो। थांसै र' संनो। बा बेखिनियाव सान्दुंआ जा मोजाङै दुंखादों। जबाय थानोसो बेसेबा मोजां जाखादों बेखिनियाव। अबाव जनो मोनो नै ओंखामानो संनो टाइम जालायबायनो। आयौ हाबाब माइरंआनो गैया माथो। ये साल्ला एसेबां माथा गरम आंबो बावनासो दंमोन। मैयानो सानबाय आङो माइरंखौ लाबनो होगोन होननानै थै बावनासो दङ आंबो। दालाय मा जागोन आङो सनानो माखौ संना होगोन दा? दाबा गामिनि दखानाव मोनगोन ना मोना माइरंखौ? ओइ खोनासंदोंना? ओइ सना खोनादोंना खोनायाखै ओजों फैलाय। दिनै एसेबां थाब ओंखाम मोनबाय। माबा ओंखाम मोनाखै मोनथ'वाखै। माबा सना ओंखाम संनो माइरंआनो गैया माथो। मायो ओंखाम संनो माइरं गैया? ओंलै सना ओं। ए भगबान माइरं गैया नोंलाय मानोथो मैया खोन्थायासै आंनोलाय? मा खालायनो सना आं माथा गरमलै आंबो बावगारथारदों। नै दिनैसो माइरं सोनो होननानै लायनो थांनायावसो गोसोखांबाय। दालाय माइरं गैयाबा आं माखौ जालांगोन? गामिनि दखानाव थां लायनो माइरं। गामिनि दखानाव मोननाय नङा खोनालै सना। ए मोना होमबा? मोननो नागिराथ' आरो। थांलाय थेवबो खेबसे सोंहैनाय गामियाव मोनाबा सगाव लायबानो जाबाय आरो। ए सगालागै थांबा आरो आंहा बेसेबा गोबाव जागोन माथो। ओरैनोबाबो आंहा बाइकआव थोबसेबो थावानो गैया जोबना दङ आरो थांबाबो साइकेलजोंसो थांनांगोन। दा आरो साइकेलजों थांबाबो बेसेबा गोबाव नांखागोन आधा घन्टाया लाखागोन। थेवबो गामि दखानावनो सोंहैनाय मोननोबो हानाय। थांलायला खोनालाय सना गोबाव जागोन। अफिस खाथियाव रुटि फानोलै बेखौनो जानांसिगोन आरो माथो खालायबावनो। ए गावनिखौसो सानदों नोङो आंनिखौ सानाखै आंलाय माखौ जानानै थानांगौ? दादि सना दखानाव माला थांगोन माला संगोन माला जागोन आंहा गोबाव जागोन माथो। ए अफिसाव दसे लेटै थांबाबो जेबो नङा दे। मानो नङा रायजागोन। आं बेफोरखौ जेबो मिथिया आङो खिन्थु रानना थानो हाया दे। माइरंआ थाबैनो लाय। गेला बुजि मोनथारालै बे हिनजाव सासेयाबो। लायनि र' सना ओमफ्राय माइरं जुदि बायसेन्स मोनाबा माथो लाबोनांगौ? गामियाव सोरानावबाफोर धार बिहै आरोलै। मायो बिदि मालायनियाव माइरं धार बिनो थांलायबा जोंफोरखौ लाजि फोनांगोन माथो सना। मा खर'खौ लाजि फोनांनोखाय? जोङोथ' ओरैनो बियाखैना माइरंखौ धारसो बिदों जोंथ' उनाव दिहुना होफिनगोन ना। आं माखारै माइ आर'नाइ थाख्ला मराजि फुरा खाफुरि नाखफुये खाथा जाब मान खनमान गथाय गुसि जाब आजि मर गेला मा जाखो थांनाया? थांनि र' सना थांनि सना नङा नोङो खैलासो खैला। मोनजासिगोन दे राननासो थानांसिगोन होनना सानलायदोंमोन आङो। ओंखाम बोथिसेबो रानना थानो हायालै आङो।
ओइ दखानि ए थाख्ला आयंसो माथो मायोमोन आयं नोंनि दखानाव माइरं मोनगोन ना मोनालै माइरं ए जाना होगोनलै एसे लासै लासै बुंलै मानसिफोरा खोनाजोबगोन दंना गैया माइरंआ गैयालै आयं माइरंआनो जोबना दङो लाबाखै आङो है फाल्थु लाबनांगौलै माइरंफोरखौबो अकस्मात जोबना होयोना मानसिफोरना लाबनांगौ लाबदोंमोनलै आयं जोब्बायना लायनोनो थांथ'वाखै थै दालाय मा जागोन दालाय माथो खालायबावनो दा गामियाव आं बोरै बिहैनो माइरंथार मान सनमान गासैबो गुसि जायगा दमेरा आं हानाय नङा खोनालै दा मा खालायनो सगाव थांबाबो बेसेबा गोबाव जाखागोन अफिसाव लिरै थांबा आरो बयाके रायजाखागोन आङो र' मोनसे खामानि मावनि र' बै बिबारि लाहानियावनो बिहैनि र' मोनगोन खोना बिसोरबो माथो जोंहानियाव माइरं बिनो थाङोमोनलै र' साला थांनि र' खरा मोनगोन खोना लाइमोन आब'मोन नोंसोर थाथ'दे आं सेन्देलखौ नागिरहैनि र' दे थां मिन्थिला दे आरो सेन्देलाबा दा दंमारोना गैमारला थै सानथाराखैमोनलै आङो बिसोर भिखारि गथ'फोरनियाव माइरं बिनो मालाबादि फैनांगोन होननानै गासैबो सना रांखावरिनि थाखायनो जाजोबदों बेफोरो साला मान सनमान गासैखौबो जाना होजोबगोनलै बे रांखावरियाबो ओइ बिबारि दादै औ आङो दे दादै जिराय फै दादै नै जिराय फै जिरायबाय थानो सम गैया आंहा अफिसाव थांनांगौ आंहा माबा नोंसानियाव माइरं दंमोन नामा माइरं माने दङ दादै नाथाय माबासो सरकारनि मोननायसो है परिमलखौबो जायोनालै सैमायाबो जानो नागिरा बेफोर माइरंखौ थेवब्लाबो उफाय गैया आरो बै भिखारिफोर जानाय माइरंखौनो लांनांसिगोन आरो जानांसिगोन जेबो उफायथ' गैला माबालै नोंसा मादैया माइरंखौनो लाबनो होनो बावगारदों ओजा जोबना दङ लाबोनाय आंनो खिरखासेसो नंगौ नामा दादै र' होमबा लाबोनि र' थांलाय माखारै आंबो अफिसाव थांनांगौ गोबाव जागोन माइरंखौ लांनानै मादैनो संनो होनोसै जानोसै ओमफ्राय थांनोसै आरो थांदो मा नायबाय थाखो थांनि र' दादै थांनि जिरायथ'नोसैलाय माइरंखौ लाबगौ मानि बासिबाय दे जेनथेनै आंलाय सानदोंमोनसो बे भिखारि गथ'फोरनियावबो माइरङा गैयासो खोना होननानै न'सो नोंसोरनो माइरंखौ होफैफिनगोन बासो आङो लाजियाखैनो बियो लाजि रोङिया नोंसोरनियाव माइरं बिफैनो औलै लाइमोन आब' नंमारगौ दे जोंफोरो सिगां बिनो थांनायाव हले गरसेबो हरखायामोन दा जोंनियाव बिनो फैदो बियो औलै मोस्रोम बेफोरबायदि फाप्पि मानसिफोरनो गरसे माइरं हरनाङा आब' बिसोरो फाप्पिबाबो जोंफोरो बिसोरबायदि फाप्पि जानो हायाना बिसोरो जोंफोरखौ जेरै खालायदोंमोन जोंफोरबो जुदि बिसोरखौ बिदि खालायो होमबाना जोंफोरो मा बिसोरो मा होमबाना एखेयानो जागोन माथो आब' जोंबो जुदि बिसोरबायदि एखे जायो होमबाना आब' जोंफोरबो माथो फाप्पियाव गोलैगोन जेबो फारागानो थानाय नङा माथो आब' नंगौ नंनाया बिबारि थेवब्लाबो रागा जोङो आरोहाय दे जेबो नङा दे आब' बिनो फैदों जाहाथे एसे हरथारनोसै एसेबो गैयानो माइरंआनो दखानाव बायनो थांनायावबो मोनाखैनो दा सगाव लायनो थांनोबो माबानो गोबाव जागोननो हिनजावानो लाबनो होनो बावगारदोंनो मालाय फाप्पिफोरा साला गावसोरनिखौल' बुजि मोनो मालायनिखौबा बुजि मोना ओमफ्राय बिबारि आंखौ दङ होनना खिन्थादों नामा ओहो आब' खिन्थायाखै दङ होनना खिन्थानांगौ नामा आयु नाङा खिन्थानाङा दे होनब्लालाय आब' खिन्थाया दे मोस्रोम माइरं सुनाय खिरखाया अबाव दङ दे सिङावनो माखोबा इसेल' हरलै इसेल' बोथिसेल' हर दे जागोन दे बुरजा हरा दे इसेल' हरखागोन माखोबासो आंबा हरथारामोनलै नोंखायसो दे जेबो नङा दे खेबसे खिनिखौ हरथारनोसै आरो बिबारि ओइ बिबारि
मा जाखो माइरं लानो थांनाया मा एसेबां गोबावलै र' दादै लांगासिनो र' नै खिरखाखौनो नागिरना मोनाखैमोन आङो हाफिया साला मोनजाया जाजानो गिसिदो नायनाय सैमा रखम बोरै नेगासिनो लाजिथाराखैबो खोना हिनजाव गरायाबो लैखोन सारिसिखोना जेबो गियानानो गैखाया खोना न'आव माइरं जोबनायखौबो लाबनो होनो हायाखै र' माइरंखौ एसे लायनि र' माइरङा खिन्थु आधा किल'बो हरनाङा दे 1.5 फुवासोल' हर माबा खथानि हरगोन दे जागोन ना खथानि मानि हरनाङा 1.5 खथाल' हर दे जेबो नङा दे खथानिखौ हरथारनोसै 1.5 खथा हरबा थोआबो जानो हानाय ना थांलै थांफै नोंसा मोजां दारिनो आंखौसो बेसेबा लाजिनो ओंखारदों नुनानै गावसोराथ' लाजिनो रोंखाया असभ्य गोजा साला सैमा गोजा आब' सासे बेबो माबा हरनो ओंखारदों रायनासो हरगोन आंथ'